खुलुमबाय फैगौ 27, 28, 29 दुलाराय बर' हारिमु आफादनि 21थि आरो चिरां जिल्लानि हारिमु आफादनि 1थि एनुअल कनफारेन्स बे एनुअल कनफारेन्सनि प्रिपारेसना सोलिबाय थागासिनो दङ बारा गोबाव गैला नै गाबोननि अखानायै बेखौ एसे नायदिंफैदों दा अलमोस्ट रेडियानो जाबाय जोंहा स्टेज पेन्डेलफ्राबो रेडियानोसै आसा खालामदों जोंनि गासै बर' हारियानो बेहाय फैनानै गाजा गोमजायै बाहागो लाफैगोन होननानै आं आसा मिजिंथिदों बे प्रग्रामखौ लानायनि गेजेरजों कनफारेन्सनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि माखासे जौगाथि बा माखासे माबायदि जागोन निस्सय बेयाव जिखुनु मोनसे कनफारेन्स खुंनायजों लोगोसे बेयो मोनसे जोंनि प्लेटफर्म आरो बेवहाय जोङो गोबां गावनि हारिमुनि दामनाय देनाय मेथाइ खननायनिफ्राय जोङो बेहाय मोनसे फकास खालामनो हायो आरो आसा खालामदों जोंनि हारिमुनि बे मोनसे प्लेटफर्म आरो बेखौ लानानैनो जों गोग्गानो हायो आरो जों बेखौनो जों बर' होननानै बुंनो हायो निस्सय जेरैबायदि बिभिन्न जायगायावहाय आवगायजाबोदों बेनिफ्राय जों एसे आलादासिन मोनदों मानोना जोंनि बे ओनसोलावहाय सान्थि फैबाय आरो जों फारफ्रोमबो खामानियाव कालसारानो जा बा गेलेनायावनो जा खामानिखौ जोङो मावनो मोनदों निस्सय बेनि दारै जोंनि जेनोखि हारिमुनि खामानिफोर निस्सय गोजौ थाखोआव दावखोगोन होननानै आं मिजिंथिदों गोजोन्थों मोनसे फोसावथाय दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय लानानै फैदों इउएन एकाडेमि दतमा फरायसालिया केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं बे बेसेन नाङै मुं थिसननाया मार्च दाननि 30 अक्ट'आव जोबथा सान आरो हिनजावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेलनि फेसिलिटिसबो दं नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला 30 मार्चनि सिगां मुं थिसननो हागोन नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 700266038 नङाब्ला 9365913183 नैबे जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन